कख्लाबारि साफागुरि कलेज NSS इउनिटनि प्रग्राम अफिसार जानानै आं बेखौनो बुंगोन, दिनै कख्लाबारि साफागुरि कलेज NSS इउनिटआ बे हरिसिंगा गामिखौ आवथायाव लानानै जि जर'खा मावबादा खुंफुंनाय, बे खुंफुंनाया जोंना दिनै जोबथा सान। जोङो बे जर'खा मावबादाखौ जोङो 7 साननि थाखाय खुंफैदोंमोन आरो बे 7 सानावहाय जोङो गिबि साननिफ्राय लानानै दिनै जोबथा सानसिम जोङो माखासे हाबाफारि लादोंमोन। आरो बे 7 सानावहाय जोङो गिबि दिनखालि, गिबि सानखालि जोङो हाबाफारि लादोंमोन। जोङो गिबियाव प्रग्रामखौ जि स्पिसि जर'खा मावबादा बेखौ जागायनाय हाबाफारि आरो बेनि उनावहाय जोङो गामियाव मोनसे प्रसेसन खालामदोंमोन, जाहाथे गामिनि रायजो राजाफोरा मोनसे सांग्रांथियाव फैयो। आरो बेनि उनावहाय जोङो गिबि सानखालिनो जोङो डर टु डर भिजिट अर्थात भिलेज सार्भे जोङो खालामदोंमोन। आरो जाय भिलेज सार्भे खालामनायनि उनाव जोङो बे गामियाव गासै हाउस हल्डखौ जोङो 42 न'खरखौ जोङो मोननो हादोंमोन। आरो बे 42 न'खरावनो गासैहाय जोङो टटेल पपुलेसनखौ मोनदोंमोन 164 आरो बेनिनो 85 जन हौवासा आरो 79 जन जि आइजोफोर बिथांखौ मोननो हादोंमोन। आरो बेनिनो 164 जि पपुलेसन, बेनि गेजेरावनो जोङो लिटारेट पार्सेन्टखौ जोङो मोननो हादोंमोन 105 आरो इलिटारेट पार्सेन्टखौ जोङो मोननो हादोंमोन 59 जन। दा बिदि गिबि सानखालि जोङो हम भिजिट, डर टु डर हम भिजिट खालामखांनायनि उनाव जोङो नैथि सानखालि जोङो बे गामियाव क्लिनलिनेस प्रग्राम अर्थात बे गामिखौ साफायनाय, साब सिखोन खालामनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादोंमोन। आरो जाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे गामिनि जिखिनि लामा दफा, दखान गला बा न'खरनि लांगोना, बेफोरबायदि जिखिनि जाबोर जानानै दंमोन, जिखिनि मैला जानानै दंमोन, जोङो बेखौ जोङो मोजाङै बोस्रांना होदोंमोन। आरो बे बोस्रांखांनायनि उनाव हयथ' बे गामिनि रायजो राजाफोरा एसे नङा एसेब्लाबो जोंनि जि जर'खा मावबादानि खुंफैनायनि जि थांखि, बे थांखिखौ हयथ' बिथांमोना मोनथि मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि फैदोंमोन जे जोङो जोंनि गामिखौ माबायदिहाय जोङो साब सिखोनै जोङो लाखिनांगौ। बेयो हयथ' बिथांमोननि गोसोआव जानानै फैदों। आरो जोङो थामथि सानाव जोङो हाबाफारि लादोंमोन मोनसे, बे जादों बिफां गायनाय हाबाफारि, प्लेन्टेसन प्रग्राम लादोंमोन। आरो जाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे गामिनि लामा सेर सेर, न'खरनि सेर जायगा थानाय जायगायाव जोङो माखासे मोजां मोजां बिफां लाइफां जोङो गायफैदों। आरो जाय बिफां लाइफां केबल जोंनि गामिनि थाखायल' जायाखै, बेयो हयथ' जोंनि जि इनभाइरनमेन्ट, बे इनभाइरनमेन्टखौ साबस्रांनायावबो बेयो मोनसे बिहोमा जादों, जायनि जाहोनाव गामिनिफ्राय जों NSS इउनिटआ माखासे थुलुंगानायखौ जोङो मोननो हादोंमोन। आरो इयुनावहाय जोङो बै खालिनो, थामथि सानखालिनो जोङो मोनसे सांग्रांथियारि मेल लादोंमोन, जेराव जोङो आयदाखौ लादोंमोन जे गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि। आरो बेयावहाय जोङो फुंखा सुबुं महरै मोननो हादोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथां भारत बर'खौ। आरो बिथांनि जि बिबुंथि, बे बिबुंथिनि गेजेरजों बे गामिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि सायाव जि गुन गोनां सोलोंथाइनि जि गोनांथि, बेखौ बिथांमोना मोजां मोजां मोनथिनो हादोंमोन। आरो उइदाउट इडुकेसन जोंनि लाइफआ जे मोनसे बैथा गैयै, लोरगि गैयै दिङा बायदि जानानै थाङो, बेखौ हयथ' भलुन्टार्स बिथांमोनजों लोगोसे गामिनि लाइमोनफोराबो मोनथिनो हादोंमोन। आरो बेनि उनाव जोङो माखासे प्रग्राम लादोंमोन। बेनि उनाव जोङो बे गामिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै मोनसे गेलेमु बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनाय, बे बादायलायनायनि सायावबो माखासे गुबुन गुबुन जोङो बादायलायनाय खेला बेखौ जोङो खुंदोंमोन। आरो बेनि उनावहाय जोङो मोनसे जि एवारनेस प्रग्राम, सांग्रांथि मेल, बेखौ लाबावदोंमोन। जोङो आयदाखौ गुबै होना दोनदोंमोन इम्परटेन्स अफ य'गा, य'गानि गोनांथि। बे य'गानि गोनांथिनि सायावबो जोङो फुंखा सुबुं महरै लिंनानै लाबोदोंमोन खामारदैसा हाइ स्कुलनि एसिसटेन्ट टिचार मानगोनां बिथां हिटलार बर' सार। आरो बिथांनि नुजाथिनायाव बे सांग्रांथियारि मेल, य'गानि गोनांथिनि सायाव जि सांग्रांथियारि मेल, बेबो जोबोर मोजाङै जाफुंना थांदोंमोन। आरो जायनि थाखाय जोंनि भलुन्टार्सजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोना जे य'गाया दिनै जोंनि जि डे टु डे लाइफआव, जोंनि दिनैनि जि हाखा दावरा जि लाइफ, बे लाइफआव जे य'गानि जि गोनांथि दङ आरो बे य'गाया जे जोंनि जि डिप्रेसन फारसे जोंनि थांनाय सुबुं, बेखौ जे माबायदि हमथानो हायो, बेनि फारसे जे हिटलार बर' सार बिथाङा फैनानै माखासे मोजां मोजां बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंथिलांदों। आरो बेनि थाखाय आङो हिटलार बर' सार बिथांनिसिम NSSनि प्रग्राम अफिसार जानानै साबायखर बावहरो। आरो बे जोंनि जि जर'खा मावबादा, बेखौ जाफुंहोनायनि गुबै मोनसे नांथाबनानै थानाय बा जाफुंहोनायनि गुबै मोनसे माबायानो जादों जे गामिनि रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब। हयथ' जों खावलायनाय लेखा बिथांमोना जोंनो जिखिनि हेफाजाब नांगौ, मदद नांगौ, गामिनि आफादगिरिखौ लानानै गामिनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे मेलेमजिबि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जोंनि जि 7 साननि जि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ थोजासे। हेफाजाब होदोंमोन। आरो जाय हेफाजाबनि थाखायनो जोंनि जि 7 साननि थाखाय जर'खा मावबादानि जि मोनफ्रोमबो हाबाफारि, बे मोजां मोजां जोबनानै थाङो। आरो बेयाव मख'नांगोन, बे 7 साननि मावबादाखौ जाफुंहोनायनि गुबै मोनसे आन्दोआवबो दं। बे जाबाय जोंनि फरायसाफोरनि जि भलुन्टार्सफोरनि जि एनएसएस भलुन्टार्सफोरनि जि बावसोमनाय, बे बावसोमनायनि थाखायबो हयथ' कख्लाबारि सापागुरि कलेजनिफ्राय जे 7 दिननिया मोनसे प्रग्राम लादोंमोन एनएसएस सेलनि थ्रुयै हरिसिंगा गामियाव, जे जोंहा एनएसएस स्पेसियेल केम्प, बे 7 दिननिया एनएसएस स्पेसियेल केम्पखौ जों हरिसिंगा गामियाव लादों। आरो बे जोंनि स्पेसियेल केम्पआव जोङो बिभिन्न जोंनि भलन्टियार्सफोरा, कलेजनि जिथु स्टुडेन्टस भलन्टियार्सफोरा विभिन्न प्रग्राम लादों। बे प्रग्रामफोरा जाहैबाय जोंहा जिथु प्लेन्टेसन प्रग्राम दङमोन, डास्टबिन इनस्टलेसन, आरोबाव various cultural and sports activities, बे गामिनि गथ'फोरनि थाखाय बादायलायनाय जों एक्टिभिटिस लादोंमोन। आरो दिनै जोंहा जोबथा सान। दिनैनि दिनाव जोंहा क्लजिं सेरेमनि आरो प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनिबो दङ। आरो जोङो 7 डेज प्रग्रामाव हानायमानि जोङो जोंनि भलन्टियार्सफोरा हरिसिंगा गामिनि थाखाय होनो नाजादों। आरोबाव बेखिनियावनो जोंनि गथ'फोराबो जिथु एनएसएसनि थ्रुयै मोनसे स्कप मोनो बे समाजाव हाबनानै माबोरैहाय खामानि मावनो आरो निजिखौनो माबोरैहाय मोनसे ससियेल प्लेटफर्माव लाबोनानै मोनसे सामाजिक जिथु एटिटिउडखौ ग्र' खालामनो हानाय। And the very important thing is that voluntarily खामानि मावनाय जोङो सरासनस्रायै जों गोबां नुनो मोनला दानिया। नाथाय एनएसएसनि थ्रुयै जोङो स्टुडेन्ट लेभेलनिफ्रायनो how to volunteer, बे मोनसे एटिटिउडखौ ग्र' खालामनो हायोब्ला बे गथ'फोरा दिनै हरिसिंगा गामियाव फैनानै मावफैदों खामानि। आरो बे भलन्टियारिलि बे गथ'फोरा गावबा गावनि जुदि गामिफोरावबो बेफोर हाबाफारिखौ मावफुङोबा, होमबा जोङो जोंनि गामिफोरा मोनसे मडेल भिलेज हिसाबै जानो थांगासिनो। आरो बे सांग्रांथिया बे गथ'फोरनि थ्रुयै गावबा गाव गामियाव मोनहैजोबोब्ला जोङो मोनसे जोंनि मिसन बा एनएसएसनि जिथु मिसन, बे साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। दिनै आङो जोंनि कख्लाबारि सापागुरि कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ भलन्टारिलि एक्टिभलि बे हरिसिंगा गामियाव खामानि मावनायनि थाखाय आं साबायखर बावो। आरो जोंनि जिथु प्रग्राम अफिसारफोर, बिथांमोनाबो एक्टिभलि आरो मावफैनायनि थाखाय आं साबायखर बावदों। आरो हरिसिंगा गामिनिफ्रायबो जिमानखिनि रायजो राजाया मदद होदों बा बेयाव कपारेसन खालामनानै खामानियाव एसे एनै बाहागो होदों, बिथांमोनखौबो आं साबायखर बावो। बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबबाय। बिदिनो। बुंदो दे, बुंदो। दिनैनि बे जोंनि जिखिनि जोंनिनो कख्लाबारि साफागुरि कलेजनिफ्राय नुजाफैनाय 7 साननि जिखिनि हाबाफारि लानानै मावफारि, जिखिनि मावबादा खुंबोनाय, 7 साननि जिखिनि हाबाफारि लादोंमोन, दिनै फैयै फैयै जोबथि सान। बे जोबथि सानाव जों दिनै हरसिंगा उजिगिदान आफादनि जोंनि जि नै बे गामियाव फैनानै नोंथांमोना जेरैबायदि मावफारिजों मावलांबाय, बे हाबाफारिया थारैनो जोंनि मेगनाव, जोंनि नुनायाव जोबोद माने गोजोननाय। जों गामिनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो माने गोजोननाय फोरमायहरो। जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै नोंथांमोना थोजासे जोंनो थुलुंगा होलांबाय। बेखिनिखौ आं गामिनि सामलायगिरि जानानै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंफोरनानै होनाय जाबाय। आरो लोगोसेनो इयुनावबो बेफोरबायदि हाबाफारिया जालांबाय थाथों, बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो। बेखिनिखौनो आं दिनैनि बे जोबथि हाबाफारियाव आं सुंद' बिबुंथि होनानै बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं रोजा रोजा नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय।